गिबियावनो खौरां बिजोंनि गेजेरजों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै बर' रायजो राजाफोरनिसिम बोसोर गोदान बैसागोनि आगु गाहाम हामलायनायजों लोगोसे मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय जों आफादनि साखाथियाव लोगो आफादगिरि सोरांसार बसुमतारी बिथां दं आरो सासेबाव लोगो आफादगिरि सुमन्त बसुमतारी बिथां आरो गासै जोंनि आफादनि जे कलिग्स ज' जानानै मोनसे बाथ्रानि सायाव जों रोखा खालामनो थाखाय दिनै जोङो खौरां मेलखौ बाहाय थि खालामनाय जादों। दा बेनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदों जे मैया जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि मानाव गेदेर दावराव देख्रेब नार्जारि आरो बिथांजों माखासे सुबुंफ्रा जेलनिफ्राय गनाय खौरांखौ जों खोनानो मोन्दों बा नुनो मोन्दों आरो बिथांमोननि जेलनिफ्राय गनाय बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा हिसाबै बा बर' माहारिनि जानानै जोंबो गोजोननाय मोन्दों, बिथांमोनखौ जों बरायनाय बावहरदों। नाथाय बेजों लोगोसे दिनै चिरां जिल्ला एबसुनिफ्राय जोङो बे बाथ्राखौसो जों स्पष्ट होनो गोनां जादों जे दावराव देख्रेब बिथाङा मैया जेलनिफ्राय गखांनायनि उनाव प्रेस मिडियानि गेजेरजों बिथाङा मोनसे बाथ्राखौ रायजो राजानि गेजेराव फोसावनानै होनाय जादों जे बिथां जेल जानायनि खारना जाहैबाय चिरां जिल्ला एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसुआ गावखौ केस होनायनि थाखाय जेल जानांदों, बेबायदि बाथ्राखौ गोबां बिथाङा फोरमायदों। दा बेवहाय जों स्पष्ट बाथ्राखौ फोरमायनो लुबैदों, नंगौ चिरां जिल्ला एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसु जोङो बिथांखौ थांनाय समाव गोबां खारननि थाखाय जों केसखौ होनाय जादोंमोन चिरां जिल्लानिफ्राय धालिगाव थानायाव। जे केस होनायनि खारना बेनोमोन जे थांनाय 31 आगस्ट 2021 बे मायथाइयाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ ओरैबायदि मोनसे प्रेस मिट खालामनानै बिथाङा गावसिनि प्रेस रिलिज अग्रदुत बे पेपारनि गेजेरजों फोसावदोंमोन जे बे प्रेस रिलिजाव बिथांमोना जोंनि आफादगिरि बिथांखौ ओरैबायदि एलिगेसन लाबोदों जे आथिखालाव बिटिसि ओनसोलनिफ्राय बर' नङै गामिफोरखौ दिहुननाय मोनसे षड़यन्त्र बा हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसाफोरा लाबाय थादों होननानै बिथाङा बुंदों आरो बिथांखौ बुंबावदों जे बिटिसि ओनसोलाव बा ट्राइबेल ओनसोलाव गुबुन ट्राइबेल नङै मानसिफ्रा सुबुं अनजिमाया गोबां जानायखायनो क'क्राझार लकसभा समस्तिया ट्राइबेलनि रिजार्भ बे सिटखौ दिनैहाय गुबुन ट्राइबेल नङै मानसिया खेबनै टार्म बेनि गोहोखौ मोननो हादों होननानै बिथाङा बुंदों आरो बिनि थाखाय दिपेन बर' मानाव गेदेर बिथाङा गाज्रि रावै बाथ्राफोरखौ बुंदों, जेरैहाय लाजिरोङै निर्लज्ज होननो बिथाङा गियान गैयै बाथ्राखौ बुंदों, महापापि होननानै बुंदों, हत'सिरिया होननानै बुंदों, जाथि फोजोबस्रांग्रा होननानै बेफोरबायदि बान गैयै बाथ्राफोरखौ गोबां दुखु नांथावै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आफादगिरि दिपेन बर' बिथांनि सायाव बुंनायखौ जोङो चिरां जिल्ला एबसु आरो गुबुन दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला आफादा सहायनो हायैयाव जोङो बिनि सायाव मोनसे आयेनगत भाबे लिगेलि जों बिनि न्याय बिसार नागिरनानै चिरां जिल्ला एबसुनिफ्राय धालिगाव थानायाव जों बे केसखौ बा एजाहारखौ होनाय जादोंमोन। दा बिनि अनगायैबो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरो दिपेन बर' बिथांखौ गोबां बुंबावदों जे आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादा बा दिपेन बर' मानाव गेदेर आफादगिरिया बिजेपिनि दालाल, इउपिपिनि दालाल बेबायदि बाथ्राखौ बुंदों। बिनि अनगायैबो आथिखालनि
एबसु आरो इउपिपिएलआ गरसे थाखानिनो ओरै बिफुं हरै बिफुं होननानै बेबायदि जुक्ति गैयै बाथ्राखौ गोबाङै जोंनो एलिगेसन होनाय जादों। दा बेनिखायनो बे गासैबो थासारिखौ जों सहायनो हायैयाव बिथांनि सायाव जोङो न्याय नागिरनाय जादों आरो केसखौ होनाय जादों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जाहैबाय, जाय बाथ्राखौ बिथाङा गाव हमजानायनि थाखाय दिनै चिरां जिल्ला एबसु बा समग्र एबसुखौ जि एलिगेसन लाबोदों, जे बिथां बुंनाय बायदिबा बिथाङा थांनाय जानुवारि दाननि 7 अक्ट'खालि जेलाव लांजादोंमोन, हमजादोंमोन। बेनिफ्राय मैया बिथाङा रिलिज जादों जेलनिफ्राय। दा बिथांनि हमजानाय आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांखौ केस होनाय बियो जेबो सोमोन्दो गैया। जोंनि जि केस होनाय जाय बाथ्राफोरखौ जाय जुक्तिखौ लानानै बियो आरो नन बेलेबोलबो नङा, बे बेलेबोल सेक्सननि बियो केसखामोन। दा दिनै बिथाङा जाय केसाव जाय सेक्सनाव जेल जानांदोंमोन 3 मास, बे सेक्सना नन बेलेबोल सेक्सन आरो बिथाङा मा खारनाव बेबायदि नन बेलेबोल सेक्सनाव हमजादों, केस जादों, बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथं भाबै जोंनाव थयथ' गैया। नाथाय दुखु नांनाया जों बेखौसो सानदों, बिनि थाखायसो जों बुंनो गोनां जादों दिनै जे गावनि जेल जानांनायनि खारना चिरां जिल्ला एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसुखौ माने गावनि खुगायाव मख'नाय बाथ्रानि सायाव जों दिनै बेनिखायनो रायजो राजाखौ जोङो स्पष्ट भाबै जोङो दिनै मिथिहोनाय जादों। जा हमनायनि बा बिथांनि जेल जानायनि खारना गोबां थानो हागौ। दिनै जों बे खारनखौ बाहाय बुंनो लुबैयाखै, जाय खारनखौ जोंनि पुलिस प्रसासन, पुलिस एडमिनिस्ट्रेसना मोजाङै मिथिगोन। आरो गोबां माखासे बेबायदि जुदिहे बिथांमोननाव मजबुत मोनसे एलिगेसन बा इभिडेन्स गैयाब्ला सासे मानसिखौ दिनैनि दिनाव जबरदस्ति भाबे जेलाव दोननायाबो बे आयेननि सायाव बा पुलिस प्रसासना बेखौ मावनो हागोन, जों बेखौ फोथाया। दा बेनिखायनो बिथाङा असित बाथ्राखौ रायजो राजानि सिगाङाव बुंनानै होयोबा जों जोबोद गोजोननाय मोनगौमोन। दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो नोंथांखौ जिहेथु बर'नि सासे मावथिमोन, दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नोंथाङाबो दैदेनगिरिमोन मोनसे समाव, बे हिसाबै जों दुलाराय बर' फरायसा आफाद दिनैनि मावथिफोरा नोंथांनि सायाव जोंनि जि अननाय, जि फोथायनाय बियो दङ। बर' हिसाबै जोङो खावलायदों, जाथिनि थाखाय, बर' माहारिनि थाखाय, ट्राइबेल माहारिनि थाखाय जि खामानि मावनांगौ दं, नोंथाङा जिखि आफादाव थाया मानो, जिखि मोनसे प्लेटफर्माव परिबेसाव थाया मानो नोंथाङा मावलांनो हागोन। नाथाय बेबायदि मावनायनि गेजेरजों जाहाथे रावखौबो नोंथाङा मुं सुनाय बायदिसिना गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनाय बेखौ लाबोआ बा बे नोजोरजों नोंथाङा खामानि मावा, बेखौ जोङो खावलायदों। बिनि गेजेरजों जाहाथे जोङो बर' माहारिनि गेजेराव जेब्लायबो जोंनि खौसेथि, जोंनि जि जौगाथायनि खामानि, जोंनि जि थामोनथायनि जि मोनसे नोजोर, बेखौ लानानै जोङो बयबो खामानि मावलांगोन, बेखौसो जों लुबैयो। दा बेनिखायनो मानगोनां दावराव देख्रेब नोंथांखौ फैबाय थानाय समाव बर' माहारिनि जोंनि गेजेराव गोजोन, खौसेथि आरो जौगाथायनि थाखाय, जोंनि रैखाथिनि थाखाय, जोंनि सिनायथिनि थाखाय जाहाथे नोंथाङा जेरै हागौ मोजाङै खामानि मावलांबाय थागोन, एबसुखौ बेबायदि टारगेट खालामालासिनो बे बाथ्राखौ जोङो खावलायदों। बेनिफ्राय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेनिखायनो दिनै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ जोङो खावलायदों जे फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि गेजेराव खुनु बादि गावजों गाव बिदि भुल बुजाबुजि खालामनाय, थासारिखौ दुंहाव खालामनाय, बिनि फारसे जेबो नोंथांमोना एजेन्डा, बिनि फारसे जेबो मोनसे परिबेस क्रियेट खालामा। जों बेखौ नोंथांमोनखौ दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों चिरां जिल्ला एबसुनिफ्राय जोङो खावलायहरनाय जादों। आरो जुदिहे नोंथांमोना बेबायदि एबसुनि सायाव जुदि नोजोर लाबाय थायोबा, बायदिसिना जानला मोनला बाथ्राफोरखौ बुंनानै रायजो राजाफोरखौ जुदि गोनो गोथो खालामबाय थायोबा, दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समावबो नोंथांमोननि सायाव जोङो बिनि सायाव जि मोनसे आयेनगत बेबस्था, बिनि जि लिगेल जि मोनसे न्याय, बेखौ जोङो लाबाय थालांगोन। गणपति दुलाराय बर' फरायसा आफादा सोरनिबा बुंनायाव जोङो खर' गंग्लायनानै माखौबा जोङो फारसयनानै थागोन, बे खुनु बाथ्रा नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो जोनोमनिफ्राय दिनैसिम मा होनदों, बर' हारिनि जाथिनि सार्थआव, बर' हारि रैखाथिनि थाखाय, बर' हारि खौसेथिनि थाखाय, बर' हारियाव बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन बेखौ लाखिनायनि थाखाय दिनैहाय जोबोद खामानि मावबाय थानो गोनां जादों। आरो बेबायदि थासारियाव जाहाथे नोंथांमोना
गोदान मोनसे हुलुस थुलुस परिबेसखौ सृष्टि खालामनो थाखाय नोंथांमोना नाजाया कुनु मोनसे राजनिथि नोजोरजों कुनु मोनसे मा होनदों गावबागाव जि सार्थ बेखौ सिगाङाव दोननानै जाहाथे बर' माहारिनि गेजेराव जोंनि समाजाव बेले बेजे मोनसे परिबेसखौ नोंथांमोना लाबोनो दानाजों बेनि थाखाय जों नोंथांमोनखौ खावलायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्लानिफ्राय बेखिनिखौ जों रायजो राजा